बिनि थाखाय नङा भिडिअ आंनि थाखायसो मोनसे दैयावहाय आं लांनि ना हमग्राया बे बबाव थाखुमाखो ओइ सन्थला होना जोङो होनो कमलासो होनो ना हमनो लांदि हमग्राया बे आं बोरियाव थाग्रा ओमफ्रायहाय नाखौ एसे बारे मा होनो बिदिखौ जे साथेनानै ओरै होनानै हमो आरोना नायनि आंथ' बिदियाव गैया बे हमगोन आं लाग्राल' जिबनाव ना हमफेराखै दा ओमफ्राय मानसिया नायनानै बिदि मोनखादों माला ना गुरग्रा जाखोब्रा लाबो मारबाय दे नुसिगोन दा ना गुरग्रानि फिसाखौ माबायदि गुरो नाजानायाव मा दं नामा नायनि ना लानो लासिक सिसिबां गिदिर लाबोदों मोनग्राफोरा नायनोसै दा नैबे हमगोन लाजिलाय हमो ओमफ्राय बे ना सुथिया मालासिम आं मिथिला बेबोथ' न'आव थाथारनो मोनखाया ओमफ्राय आं गाबोन खारगोन क'क्राझारावहाय चार्ज जोबोब्लानो 1 थारिखआवहाय बिनि उनावहाय माने पिकनिक जोंहा अबाव प्लान लादों माखासे लोगोफोर ओमफ्राय थांनोसै थ' ग्रान्ड पिकनिकनि थाखायब्ला बुहुत जायगा दङ नाथाय क'क्राझाराव गोबाङा फैबाय गोबाङा फैयाखै माखासे एरियाफ्रा बिराद मोजां आरोना हिल्स एरिया ओमफ्राय नेचारजों लोगोसे बहायबा थांगोन उनाव एसे उनाव खिन्थु नैबेयाव आं थांग्रोनोसै ओमफ्रायहाय ओरैहाय थांनोसै मोनसिगोनानो दैया गोबां मानसिया होनो बर'आथ' जेरावबो दं मिथिबाय बर'आ जेरावबो दं खिन्थु बर'नि मेन सेन्टिमेन्ट होनोब्ला क'क्राझाराव बांसिन दङ क'क्राझारनि बर'फोर दं होननानै बुङो खायफा आरो नोंगौ बायदिबो मोनो नोंगौबो आं बुंनो रोंला मानो होनब्ला गोबां कालसारनिफ्राय लानानै राव गासैखौबो गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बिराद मानिनायखौ नुयो आरोना ग्रोम ग्रोम थ' ओंखायनो आंनाबो जिखुनु जा सोरबा बुङोमोन आंखौ क'क्राझार नागारनो हाला नोङो होननानै नोंगौ क'क्राझाराव मुहिनि नांमारो मानसिफोरा आंबो फिउचारखौ क'क्राझारावसो टारगेट लागासिनो गोबां बुंदों गोरजिया थासिगोन नामा ब्रा नोङो माबा बिदि नङा ओरैनोथ' थांलाय फैलाय ओरैबो जाखागोन जोंनि फेमिलियावबो जोंहाबो रावबो गैया आंल' आगै सासे दं हिनजावसा बिस्राबो रावबो गैया आंहा सक गैयालै गोरजिया थानाय गोदोनिफ्रायनो ओंखायनो आं होनखायो बेखौहाय औ ओंखायनो आंना प्लानानो ओरैबो न' थागोन ओरैबो खिन्थु फुल सेटआपआ बांसिन आंना टारगेटआ क'क्राझार आरो बांसिन टाइमानोथ' आं न'आवबो थाखाया बेनाबो ट्रेन्सफारानो जाया बे बेंगलनि बेंगलाव थाबाय थाखानांगोन बे जेब्लासिम रिटायार जाया मालाबा कलकाता मालाबा सिलिगुरि बिदि आरो थ' मानसिफोरा गोबां बुंग्राबो थायो बिदिखौ आं जेबो मोनला सेन्टिमेन्टआ गावबाबा साननानै लायो गावसोर अलरेडि आं 3 years कलकातायावहाय थानानै फैखाबाय पस्टिंआ आंनिया न'आवनो थानो मोना ओमफ्राय नै दाने आलिपुर बेनिफ्राय आरो मालाबा महाय थोननाय मिथिया हा सोर लेंहरदों बिसोरखौल' जाखाबाय हनै आं नायनोसो फैदोंरा सेस नायनोसै माबायदि गुरो बियो औ गुमाया हमनाङा होनलायदोंमोन नै नोंनि नाखौ दा गिदिरसिन नाखौ हमना बाखिनो बिराद मोजां बे दैया आं जेबो मिथिला आं नायग्राल' सेन्देलखौ बाल्थिं सोबावनांगौ फाग्ला जागोनलै आं हैद थुखायो आं
मिथिखायोमोन अब्लाबो उफाय गैया संसारनि नेम बायदि सोलिनांबाय हिन्जाव लानाय माने संसार जानाय माने माखासे माने फ्रिदमा टटेलि गोमाखाय कमप्रमाइसआव सोलिनांगौ जायो मिलायलायनानै आरो गुबुना जि बुङो जि बुङा बेखौ बारा खोनासंजाया गोबांनि न'खरफ्रा बिदियावनो बायो सानैजों बिराद आन्डारस्टेन्डिंआव थाथारनांगौ जायो बुजिलायनाय नङाबाथाय सेस बुंग्रायाथ' गोबां थाखागोन दैयाव गेलेनो मोजां मोनो बिदि थाबायोलै बियो ना हमग्रानि फिसा नङालै बे हमथा हमथा थाबायग्राया ना हमो नामा बारलिसो नामा ना गुरनो फैनाया नै जोंना सेन्देलसो बिसिनाबा बेसेबां मोनखो सोर सासे जाफ्लागोनलै बेखौलाय रानबा माथो बाथोनसो गोलैगोन लांबाय सासे ओरैबो गुरहैदों नायनां खालाखौ माबायदि गुरो नै दा थेबहर आंखौ दे सोलोंदोंसो सार दे बाजै गुरनानै दा आदानो जाहोदो एम्बुसो लादों ना हरलाय एम्बुलुर मा थिग जों ना गोरै फिसा होननानै एम्बुलुरखौ खनबा लाय नाथुर गोरलै गोरलै नै आयु बेखौ जायो मानसिया बे नाथुर गोरलै गोरलै जाया माथो आरो बावसो सोबावबाय खबायाव फुथुम जायो ना माजायो बालथिंआव दोननो होआमोन आलाय माथो मिथिगौ बे जामारा मानसिया रोंमारा बे डेन्जार मानसि प्र लेभेलनि ना गुरग्रासो बियो बोरैमोनलाय सेस मिनि होनायसै नों आंखौ नों जेबो रोंमारा मिथिबाय आं फोरोंनि हर आं फोरोंनि माबादि नै गोबां गाखोदों ना थाबासै भिडिअ लाजिबाय आङो गथ' गोलाव दा नै इसिबां फिसा फिसा ना लायखाया माना बियो नायना लाय नाथुर नालै नाथुर फिसा फिसा जुम खालामथाबनाय एसे गिदिर जाबाय सेन्देल बोखारदां थैगोनलै बे नाखौ जानांगौबा फाग्ला नै हाबनानै थायो नालाय बिदियाव ओरै जेखाइखौ हाग्रायाव बोलाय माबादि ओमफ्राय गा ओरै गा गायालै रोंमारा औ ओइ लाजोब एम्बुखौबो बे नै नाथुर मोनसे गिदिर दै थाब्ला बिराद मोजां दा ना मोनजायो हमब्रबनानै मानानै ओरैबो हमगासिनो दङ होथेनानै गाखोमारदोंथ' बिदि आरो मोनगोन दां देहाया जाला गन्थ'आव थाबथेफिनजोब्बाय दा गावनि भिडिअ नायनो मोनोना मोना बेसेबां मोनो दोनथ'नोसै आं थांनोसै एसे लाभ इउ अल आरो मोनबावबाय दे